हेल' रायजोफोर खुलुमबाय। आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोगासिनो दङ। दा नोंथांमोनहाबो भिडिअखौ नुनो मोनगोन दिनैनि गेजेरावनो। आङो अलरेडि एडिटिं खालामखाबाय। दा बे भिडिअआ भाइरेलानो नोंथांमोन, भाइरेलखौनो होननांगौ जाहैबाय, मोनसे जाथायजों सोमोन्दो गोनां। दा आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि माखासे बर' आइजोफोरनि आखल आखुआ माबोरै जालांखो बुजिनो मोनलिया। बार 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 बेफोरबायदि जाथाय, नङा होमबा? जेसेबां माने कन्ट्रल खालामनो नाजादों, एसेबांनो बारासो जासिनदों। दा बेफोरबायदि जाथायखौ नुसेयावबो, हमथाजासेयावबो जोंनि बर' आइजोफोरा बुजिनो मोनलिया। दा दहाय फुङावसो आंनाव कल फैबावदोंमोन, माने सासे बर' आइजोआ कानाडा लकेल, ओजोंहाय बेंगलरावनो आरोखि, कानाडा हौवाजों खारफालांनाय आरो गावनि जाथिजों जाथि हाबा जाखानायजों जाखानाय फैनायाथ' जोबनो गैला, नङा होमबा? सानथ्र'नो हालिया। आरो जों मैयासो मोनसे बे केसखौनो हेन्देल खालामदों। दा बेनि सायावहाय नोंथांमोनहा भिडिअ मोनगोन। भिडिअआ बांद्राय गोलाव नङा, गुसुङानो। नोंथांमोनहा नुनो मोनगोन बे भिडिअखौ। दा बेफोरबायदि जाथाया खनले खनले जाबाय थानाय मा जालांखो, नङा होमबा रायजोफोर? जोबोद साननांगौ जाबाय। हिसाब गैयै केसफोर दं दा जोंनि आखायावहाय, जोबनो गैया। आरो नोंथांमोनहाबो नुखाबाय ससियेल मिडियायावहाय। दा बिनि जाहोनावनो जोंबो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनांगौ जायो, जाहाथे कन्ट्रल जाथों होननानै। नाथाय कन्ट्रल गैया ना। जोंनि माखासे बर' लाइमोनफोरा, जायफोरा हौवा, नङा होमबा, जायफोरा फिसाय, बिथांमोनहासो गाव गावनि न'खरखौ मोजाङै सालायलांला ना मारै जाखो, ना मोजाङै दैदेनाखै जाखो, ना जोंनि बर' आइजोफोरा गुबुन हारिजों थगायजानाय बा गुबुन हौवाजों, गावनि हारिजोंबो थगायजायो, गुबुनजोंबो थगायजायो, माबोरैहाय थगायजाबाय थाखो बेसोरबायदि? दा कन्ट्रल होननाय गैला जोंनि माखासे बर' आइजोफोरनियाव। आं आइजोफोरखौनो बुंगोन, अब्लाबो आइजोफोरा दुखु मोननो नाङा। आङो जायफोरा गाज्रि आखुनि, जायफोरा दा बेफोरबायदि हाबा मावगासिनो, आं बिसोर बिथांमोनखौसो बुंदों। जायफोरा जोंनि दासिमबो मोजाङै दं बर' आइजोफोरा, माने स्ट्रिक्टलि मोजाङै दङ, न'खर सामलायगासिनो, बिथांमोनहा मोजां। दा बेफोरबायदि सोलिनांगौ, नङा होमबा रायजोफोर? दा माखासेफोरनि, माखासे आइजोफोरनि आखल आखुआ ओरैबायदि दुखुनांथाव जानानै फैबाय, माने बुंजालिया आरोखि। नोङो हमनो मालाय साबसेखौ हमनो, नङा होमबा? बेसेबां हमबावनो? आंगायनाय मोनबाय जोंबो, बानाय मोनबाय। बेसे साबसेखौ हमनानै लाबोबावनो, साबसेखौहाय जोङो कन्ट्रल खालामबावनो? दा गामिनिफ्राय फैयो आउट स्टेटआवहाय खामानि मावनो, नाथाय खामानि मावनो हौवाजों फैफानोसै, हौवाया लाबोफानोसै, उनावहाय गाव कन्ट्रल खालाम हाला, गुबुन हौवाजों मोजां मोनना खारलांसै। बेफोरबायदि जाथाया जोबनो गैला। दा बेफोरो दुखुनांथाव। दा आङो बे जे भाइरेल भिडिअ होनदों, नङा होमबा, जों आफादा मैया हमनो मोनदोंलाय। दा बे भिडिअखौ नोंथांमोनहा दिनै नुनो मोनगोन। दा दिनै बेखिनियानो। Thank you नोंथांमोन।